Hey guys, welcome to Bodo study channel. नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, गिबियावनो मा खालाम, साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे मा खालाम, बेल आइकनावबो क्लिक खालामनानै हो। आरो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन बोरै जोङो मा एनटिपिसिआव अनलाइन गावनि एन्ड्रइड फनजोंनो खालामनो। बेखौ आं स्टेप बाय स्टेप नोंथांमोननो खोन्थालांगोन। नोंथांमोना बेखौ फारि फारि नायलांनानै गावबा गावनि एन्ड्रइड फनजोंनो फिलाप खालामनो हागोन, मानोना मोनसे नेट केफेआव थांनाय लोगो लोगो नोंनिफ्राय 100 थाखा चार्ज खालामनाय जागोन। स' दानिया नोंथांमोना फारि फारि नायलांदो। गिबियावनो गावबा गावनि क्रमखौ अपेन खालाम। क्रमखौ अपेन खालामनानै मा लिर, RRB Guwahati gov.gov in। RRB Guwahati gov.gov inआव मा खालाम, सार्च खालाम। अब्लाना मा जागोन मोनगोन। बेबायदि सार्च खालामनाय लोगो लोगो मा बयनिख्रुइबो नोंथांमोना मा खालाम, बेहाय स्क्रल डाउन खालामनानै मा खालाम, डेस्कटप साइट खालामनानै ला। बेबायदि खालामखांनायनि उनाव बेबायदि मोनसे नटिफिकेसन फैगोन आरो मोनसे ग्रुप डिनि रिजाल्टखौ जाय जाय बिथांमोनहा ग्रुप डिनि रिजाल्टखौ होदों, ग्रुप डिनि आनजाद होदोंमोन, बेनि रिजाल्टखौ मा 4 मार्चआव होनाय जागोन। अफिसियेल नटिफिकेसन होबाय नै। ओमफ्राय नोंथांमोना अनलाइन खालामनो थाखाय नैबेहाय क्लिक खालामनानै होनांगोन। स' बेहाय आं क्लिक खालामनानै होबाय। स' बेबायदि मोनसे पेज फैगोन। बेवहाय मा खालाम, नोंथांमोना गाहायाव थांनानै मा खालाम, नैबेहाय मा होनदों, अनलाइन डेट आरो अनलाइन रेजिस्ट्रेसना मा 1निफ्राय जागायदों आरो माला जोबगोननो, जोबनाय थारिखआ जाबाय जोंना 31आव जोबगोन आरो अनलाइन पेमेन्टआ बेसेबां, 5 थारिखआव जोबगोन। जुदि नोंथाङा गोदान, अब्लाना मा खालाम, निउ रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामनानै हो। बेबायदि फैगोन। बेहाय मा होनदों, पस्ट पेरामिटार आरो आरआरबि वाइस होननाय दङ। बेहाय नोंथांमोना थांनानै मा खालामनांगोन, सेलेक्ट खालामनांगोन बबे पस्टआव बबे भेकेन्सिया बांसिन दं। बेहाय नायनो थाखाय नोंथांमोना बेहाय क्लिक खालामनानै होनानो जाबाय। बेनि उनाव मा होनदों, Select any one RRB to apply। नोंथांमोना बबे आरआरबिआव एप्लाइ खालामनो? हमना लाबाय, जिखुनु मोनसे आरआरबिआवल' एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथाङा मोननै आरआरबिआव एप्लाइ खालामो, अब्लाना मा जागोन, नोंथांना रं जागोन। दानिया आं खालामगोन मा, गुवाहाटियाव खालामगोन। गुवाहाटियाव खालामबाय आं। स' दानिया बेबायदि मोनसे पेज फैगोन। बेनि उनाव होनदों, Qualification on the basis of your applying। नोंथांनि कुवालिफिकेसना मा, बेखौ होनांगोन। जुदि नोंथाङा 12 पास, अब्लानो मा होनांगोन, 12 प्लास। जुदि ग्रेजुवेट, अब्लानो मा होनांगोन, ग्रेजुवेट। स' आं बेहाय मा होगोन, ग्रेजुवेट होनांगोन। जुदि नोंथाङा 12 प्लास बा, 12 पासबा बेहाय मा होनांगौमोन, 12 पास होनांगौमोन। आरो बेहाय मोनसे खोथा, नों ग्रेजुवेट जानाय लोगो लोगो सब पस्टआवनो एप्लाइ खालामनो हागोन। कमिउनिटियाव मा होनांगोन, एसटि होनांगोन। बेहाय मोनदों, न' होनानै हो। बेनि उनाव मा खालाम, चेक एलिजिबिलिटि होननायाव मा खालामना हो, थुनानै हो। ओमफ्राय स्क्रलखौ डाउन खालामबोबाय था, डाउन खालामबोबाय था। चेक एलिजिबिलिटियाव ओंखारदों मा, नैबे जाबाय मा गुवाहाटि जननि थाखाय, आरआरबि गुवाहाटि जननि थाखाय। बेहाय बेसेबां भेकेन्सि दं, बेखौ मा बावहाय देखायदों। जुदि नोंथांमोना गुवाहाटि जनाव एप्लाइ खालामो, अब्लाना मा नैबे गुवाहाटि बेयो लांनांगोन। आरो साइडआव मा होननाय दं, एप्लाइ होननाय मोनसे मा दं, एप्लाइ होननाय दं। बेहाय मा खालामना होनांगोन, क्लिक खालामनानै होनांगोन। स' आं बेहाय एप्लाइ होननायाव क्लिक खालामनानै होबाय। बेबायदि मोनसे पेज फैगोन। ओमफ्राय Read all the information CENO carefully before you start filling online application होनदों। Candidate should apply one RRB। If duplicate application are found any candidate at any point at time, then all the application will be rejected। जुदि मोननै एप्लिकेसन डाउनलोड मोनो, अब्लाना मा खालामनाय जागोन नो, रिजेक्ट खालामनाय जागोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे गोरोन्थि मावनानै नोंथाङा बेखौ सुद्रायफिननो नागिरो, अब्लाना मा होनांगोन, 100 फिस होनानै नोंथाङा बेखौ सुद्रायफिननांगोन। जोंहा बे डकुमेन्टसखौ मोनथाम नांगोन। केन्डिडेटनि फट'ग्राफ 100 DPI जानांगोन, 35 mm आरो 45 mm अनलि जानांगोन। फट'नि साइजआ बेसेबां? 20 KBनिफ्राय 50 KB जानांगोन, खमानो 20 KB। आरो सिगनेसारा जानांगोन मा 10 KBनिफ्राय 40 KBसिम जानांगोन। आरो ST SC caste सार्टिफिकेटआ बेसेबां? 50 KBनिफ्राय 100 KB जानांगोन। आरो photograph must have been taken on after 01/01/2000 should have name and date print on it होनदों। बे मा होनदों? फट'फोरखौबो नाम होफानो होदों। दा photograph, signature and document should satisfy all the conditions specified in the CN1 photographer। बेनि उनाव गाहायाव मा होनांगोन? I have declare I have gone होननायाव बेनि उनाव मा साबमिट खालामनानै होनांगोन। बेनि उनाव गिबियाव मा लिरनांगोन? बेहाय नोंथांनि मुं लिरनांगोन आरो खनसे बेहाय नोंथांनि मुंखौनो लिरफिननांगोन। बेनि उनाव मा होनांगोन? जोनोम सान होनांगोन। बेनि उनाव मा आधार कार्ड स्टेटास, जुदि नोंथांनाव गैया अब्लाना मा होनांगोन? I don't have Aadhaar card. जुदि दङ अब्लाना I have Aadhaar card. जुदि एप्लाइ खालामदों अब्लाना I have apply for Aadhaar कार्डआव क्लिक खालामनानै होनांगोन। स' बेहाय आंना दं, बेनिखायनो मा आङो I have Aadhaar card होगोन। बेनि उनाव मा होनांगोन? फादार नेम, मादार्स नेम, मेट्रिकुलेसननि रल नाम्बार जायखौ जोङो SLC होनो, बेहाय मा रल नाम्बारखौ होनांगोन। बेहाय होनांगोन मा इयार अफ पासिं मेट्रिकुलेसन, बेसेबां मायथाइयाव पास जानाय बेखौ होनांगोन। बेनि उनाव बेयो मा होनांगोन? मबाइल नाम्बार आरो खनसे बावनांगोन कनफार्म खालामनानै। बेनि उनाव नोंथाङा मा इमेल आइडि थाथारनांगोन, बेयो मा होनांगोन? इमेल, बेवहायबो मा होनांगोन? इमेल आइडि होनांगोन। बेनि उनाव मा खालामनांगोन? नैबे केपसा कडखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै होनांगोन। स' दानिया आं फिलाप खालामनोसै। स' आं बेहाय फाइनालि फिलाप खालामबाय। बेनि उनाव मा खालामनांगोन? आइ हेयार बि डिक्लार नैबे क्लिक खालामनानै होनांगोन। बेनि उनाव क्लिक here two continue होनायाव मा खालामना होनांगोन? नैबेवहाय क्लिक खालामनानै होनांगोन। स' बेबायदि नोंथांखौ खनसे नायफिननो बावगोन, अब्लाना नोंथाङा मोजाङैनो नायनांगोन बे मा कारेक्ट जादों ना रं जादों। स' बेहाय आंना फाइनालि जाबाय। बेनि उनाव मा होनांगोन? I have verify होननायाव नोंथांमोना मा खालामना होनांगोन? क्लिक खालामनानै होनांगोन। बेनि उनाव नैबेहाय साबमिट होनाय दं, बेहाय मा खालामना होनांगोन? खनसे क्लिक खालामनानै होनांगोन। स' बेहाय आंहा फाइनालि साबमिट जाबाय। बेनि उनाव भेरिफाइ थ्र OTP मा होनदों? मबाइलाव मोनसे मेसेज OTP थांगोन, बेजों लोगोसे मा इमेलावबो नोंथांना मा थांगोन? मोनसे SMS थांगोन। स' बेहाय क्लिक खालामना होनांगोन भेरिफाइ थ्र होननायाव। नैबे इउर रेजिस्टार इमेल आइडिखौ होनांगोन। बेहाय मा होनदों? इमेल आइडियाव रिसिभ जानाय माबाखौ OTP खौ होनांगोन। लोगोसे नैबे मा मबाइलाव रिसिभ जानाय रेजिस्टार रिसिभ जानाय OTP नाम्बारखौ होनांगोन। दानिया बेवहाय आं मा गासैखौबो होजोब्बाय। दानिया मा खालामनांगोन? साबमिट होनायाव मा खालामनांगोन? क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि मोनसे पेज फैगोन। दानिया मा इउर रेजिस्ट्रेसन नाम्बार, मबाइलाव मोनसे मेसेज फैगोन इउर रेजिस्ट्रेसन नाम्बार, बेहाय मा खालामनांगोन? लगइन खालामनांगोन। दानिया आं मा खालामसै? लगइन खालामनोसै। बेहाय मा होनांगोन? रेजिस्ट्रेसन नाम्बार होनांगोन। बेहाय मा होनांगोन? डेट अफ बार्थ होनांगोन। लोगोसे मा केपसा कडखौ नैबे गोजौनि नाम्बारखौ नैबे केपसा कड होनायाव मा खालामनांगोन? लिरनानै होनांगोन। बेनि उनाव मा खालामनांगोन? लगइनाव मा खालामना होनांगोन? क्लिक खालामना होनांगोन। बेहाय आंना मा रेजिस्ट्रेसन नाम्बारा मोनसे थालांदोंमोन। दानि मा खालामनांगोन? लगइन खालामना होनांगोन। बेबायदि मोनसे पेज फैगोन। बेहाय मा होनांगोन? नामा फैबाय मा बानेस्वर बसुमतारी। बेनि उनाव फैबाय नैबे फैबाय। दानिया मा होदों? नोंथाङा बेहाय सायख'खादोंमोन पार्सेन्टेज होनांगोन। गिबियाव नैबे मा पार्सेन्टेज होनांगोन क्लास 12आव मोननायखौ। बेनि उनाव कमिउनिटियाव मा होनांगोन? नोंथाङा मा कमिउनिटियाव गोलैयो? जों मायाव होनांगोन? ST आव होनांगोन। बेनि उनाव जेन्डार मेल होनांगोन, मेल हौवाबा, हिनजावबा मा होनांगोन? फिमेल। आरो नेसनेलिटियाव मा होनांगोन? इण्डियान होनांगोन। रिलिजन धर्मआव मा होनांगोन? जों बाथौबाथाय मा आदार लिरो आरो मा हिन्दु होननानै लिरजायो जोङो। बेनि उनाव मा PWBD आव मा होनांगोन? न' होनांगोन। Are you ex servicemen, नोंथाङा साख्रि मावखांनायबा मा होनांगोन? येस होनांगोन। जुदि मावाखैब्ला मा न' होनांगोन। बेहायबो मा होनांगोन? न' होनांगोन। बेहायबो मा होनांगोन? न' होनांगोन। बेहायबो ग्रुप सि आरो ग्रुप डिआव मावो नामा होनना सोंदों, बेहायबो न' होनांगोन। बेनि उनाव मा होनांगोन? आइ हियार बि डिक्लार डेटआव नोंथाङा मा खालामना होनांगोन? क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया आं फिलाप खालामजोब्बाय। बेयो मा होनांगोन? आइ हियार बि डिक्लाराव मा खालामना होनांगोन? क्लिक खालामनानै होनांगोन। सेभ खालामबाय आङो। नोंथाङा माजों पेमेन्ट खालामगोन? बेंकजों ना पस्ट अफिसजों? नोंथाङा बेंकजोंबा बेंक होनांगोन। बेवहाय बेनि उनाव पेनाव मा खालामना होनांगोन? थुनानै होनांगोन। नोंथाङा माजों? डेबिट कार्डजों, स्टेट बेंकनि डेबिट कार्ड बा स्टेट बेंकजों, ओमफ्राय आदार बेंकनि डेबिट कार्ड बा आदार बेंक, बेहाय चार्ज लाया। स' बेहाय आं मा होनोसै? आदार बेंकआव होनोसै। क्लिक खालामबाय। बेनि उनाव मा खालाम? नैबे कनफार्माव थुनानै होबाय था। कनफार्माव क्लिक खालाम। आरो खनसेबाव मायाव? कनफार्माव क्लिक खालाम। बेनि उनाव इयो बावहाय मा होनांगोन? कार्ड नाम्बार, बेहाय एक्सपायार डेट होनाय थायो आरो नैबे कार्ड हल्डार सोरनि कार्डआ आरो सिबिबि नैबे उननि मोनथामाव मा मोनथाम नाम्बार थायो, बेखौ सिबिबि होनना बुंनाय जायो। 3 डिजिट बेखौ होनांगोन सिबिबिआव। बेनि उनाव मा नैबे टाइप केरेक्टारखौ खालामनानै पे खालामनांगोन। दानिया आङो गासैबो डिटेल्सखौ होजोब्बाय। दानिया मा खालामसै? आं पे खालामसै। पे खालामबाय। स' बियो आंना एलाहाबाद बेंक। बियो मा फैगोन? मबाइलाव अटिपि फैगोन। बे अटिपिखौ मा खालामनांगोन? नैबेहाय नोंथाङा होनानै होनांगोन। अटिपिखौ होखांनाय लोगो लोगो मा खालामनांगोन? साबमिटआव होनानै होनांगोन, साबमिट खालामनानै होनांगोन। आं दानिया अटिपिखौ होबाय। दानिया मा खालामसै? साबमिट खालामसै। एसे गोबाव लायो बियो। नै बेहाय लिरबाय। दानिया पेमेन्टआ मा जाबाय? साक्सेसफुल जाबाय। बेसेबां दानखो? 250 रुपिस दानबाय। मा होनदों? Do you wish to receive the refund to the same account through the made of payment? नोंथाङा मा होनदों? जुदि नोंथाङा मा बे एकाउन्टजोंनो मोनफिननो लुबैयो रांखौ, 250 रांखौ घुरायना मोनफिनगोन नालाय, नोंथाङा बेहाय मा खालामना होनांगोन? येस होनानै होनांगोन। बेजोंनो मोनफिननो लुबैबा। जुदि बे एकाउन्टजों मोनफिननो लुबैया अब्लानो मा खालामनांगोन? न' होनानै होनांगोन। दानिया नेक्स्ट खालामनानै हो। दानिया जोंना रेजिस्ट्रेसन जाबाय। दाना पस्ट प्रिफारेन्स बबे बबे पस्टखौ बबे बबेयाव होयो। दानिया जोंना मा पस्ट प्रिफारेन्सआ मा बबे बबेयाव बांसिन, बेहायनो मा खालामनांगोन? एप्लाइ खालामनांगोन। बर्डआ मा बेहाय होनांगोन, स्टेट रायजोआ मा बेखौ होनांगोन, डिस्ट्रिक्ट जिल्ला बबे जिल्लानि, बेनि उनाव मा पार्सेन्टेज बेसे मोनामोन क्लास 10आव बेखौ होनांगोन। बेनि उनाव मा क्लास 12आव बेसे मा बर्डमोन, रायजोआ मामोन, डिस्ट्रिक्टआ मा जिल्ला, बेसेबां मायथाइयाव पास जानाय, ओमफ्राय पार्सेन्टेजखौ होनांगोन। बेनि उनाव डिग्रिया मा डिग्रि, बिएससि खालामनोबा मा खालामनांगोन? बिएससि होनांगोन, बे सेलेक्ट खालामनो फैखागोन। बेनि उनाव डिसिप्लिन मा मेजर, नोंनि हनार्सआव साबजेक्टआ मा बेखौ बावहाय होनांगोन। बेनि उनाव रायजोखौ होनांगोन। बेनि उनाव डिस्ट्रिक्टखौ होनांगोन, बेसेबां इयाराव पास जानाय बेखौ होनांगोन। बेनि उनाव माखौ होनांगोन? पार्सेन्टेजखौ बावहाय होनांगोन। बेनि उनाव दंबावो मादार टां होनांगोन, आनजादाव माखौ मा लेंगुवेजखौ चुज खालामगोन आरो फ्रि टिकेट लागोन नामा बेखौ होनांगोन। बेनि उनाव मा होनांगोन? एड्रेस होनांगोन, स्टेट होनांगोन, डिस्ट्रिक्ट होनांगोन। बेनि उनाव क्लासिफिकेसन होनांगोन बावहाय। बेनि उनाव सिटि, बबेयाव थायो नोङो, सिटि बा सिटि, टाउन बा टाउन, भिलेज बा भिलेज, बेखौ सेलेक्ट खालामनांगोन। बेनि उनाव मा होनांगोन? पिन कड होनांगोन। बेनि उनाव I agree होनांगोन आरो बेहायबो आइ हियार बि डिक्लार डेटआवबो मा होना होनांगोन, टिक मार्कखौ होना होनांगोन। स' नोंथांमोना पस्ट प्रिफारेन्सखौ बेबायदि होनांगोन। स्टेसन मास्टार 1 होबाय आङो, गुड गर्सआव 6 होबाय। बेबायदिनो भेकेन्सिखौ नायनानै होबानो जाबाय। बेनि उनाव मायाव होनांगोन, आइ हियार बि भेरिफाइ होननायाव होनानै मा खालामनांगोन, एक्सेप्ट खालामनानै होनांगोन। स' दानिया बेबायदि फैबाय। दानिया मा खालामबाय, बेहाय होखांनानै मा खालामनांगोन, आइ एग्रि। बेनि उनाव मा आइ हियार बि डिक्लार डेटआव होनानै मा खालामनांगोन, साबमिट होनानै होनांगोन। दानिया फैबाय नैबेहाय फट' होनायनि, फट' होनांगोन। फट'आ JPEG आव जानांगोन, 10 KBनिफ्राय 40 KBसिम आरो सार्टिफिकेटआ जानांगोन 50 KBनिफ्राय 100 KBसिम। फट'आ मा बेबायदि ब्लु बेकग्राउन्ड थाबाबो जागोन, वाइट बेकग्राउन्ड थाबाबो जागोन, बेबायदि बेकग्राउन्ड थाबाबो जागोन। नाथाय मा नैबेबायदि ब्लेक एन्ड वाइटबा जानाय नङा, बेबायदि आनरेडि फट' थाबा जानाय नङा, आरो खुगायाव खाथेनायबा जानाय नङा, ससमा गाननायबा जानाय नङा, बेबायदि फट' होनो मोननाय नङा। स' दानिया आं बेखौ फिलआप खालामसै। दानिया आं गासैखौबो आपल'ड खालामखाबाय। नोंथांमोना गिबियाव मा खालामनांगोन, चुज फाइलाव थांग्रोनांगोन, बेनि उनाव थांनानै फट'खौ होनांगोन, बेनि उनाव आपल'ड खालामनानै होनांगोन, बेबायदि होनांगोन। स' आं बे फट' सिगनेसार गासैखौबो होबाय। दानिया मा होनांगोन, आइ हियार बि डिक्लार डेट होनानै मा खालामनांगोन, साबमिटआव क्लिक खालामनानै होनांगोन। स' दानिया आंना बेबायदि फैबाय। बेनि उनाव मा नोंथांमोना मा प्रिन्ट एप्लिकेसन खालामो ना डाउनलड एप्लिकेसन खालामो, नोंथाङा मा दानिया डाउनलड खालामबा बेखौ मा PDF मदाव मोनगोन। दानिया आं मा खालामसै, डाउनलड एप्लिकेसन खालामसै। स' बेयो डाउनलड जागासिनो दं। नै गासैबो आंना बेयो जाजोब्बाय। दानिया जेबो खालामनांगौ गैला, पस्ट प्रिफारेन्स गासैबो मिलायजोब्बाय। दानिया मा बेखौ नोंथाङा मा खालामनानै लानांसिगोन, प्रिन्ट आउट खालामनानै लानांसिगोन, जाहाथे उनाव बेखौ मोननो हायो। स' नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला मा खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम। Thanks for वाचिं।